दे माथोमोन ओमफ्राय मानोलाय एसेबां इम्पर्टेन्ट लेंहरखो आंखौ एसेबां सम गैया आंनाव मा बुंनो थाब बुं मेहेर अब्ला नों बेवहाय फैनो बादोंमोन आं नोंनि खोथाखौ बुंना मानो लेंहरदों आंखौ आथ' माथो प्रब्लेम जालायखो मेहेर नों मिन्थिखाया नामा I really love you ना बेखौबो बुंलांनायगौ ना लाभ इउ टुब्रा ओमफ्राय नों आंखौ थगायाथ' ना जाम्बि जाम्बि माखौ थगायनांगौ आंलाय बेफोर खोथाखौसो रायलायनो लेंहरबाय आरो नों आंखौ बेयाव बाराखौबा बायोलै आङो मेहेर ओमफ्राय अब्ला नों जोंनाव थांनो लिंबाबो मानो थाङा आंनि आइ आफाया नोंखौ नायनो खेबसे फैथ'ना जोंनाव वाट नोंसिनाव थांनो नोंनि आइ आफाया आंखौ नायनो येस मेहेर आंनि आइ आफाया नोंखौ जोबोद नायनो लुगैदोंनो ओमफ्रायथ' आंखौ बुंबाय थायो दा नों मानो थाङा दिनै गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्रा नोंलाय आंलाय मानो नायजालाबायनांगौलै गोदाव सोराव बुजिबाय दे आङो अब्लाथ' नों आंखौ मोजांखौनो मोना ना मेहेर बेखायनोथ' आं लिंबाबो मोजां बुंबाबो थाङा नोङो आथ' हे जेनि माखौ एथ' सिरियास जालाबायदोंब्रा नोंलाय बेफोर खोथाखौ है बरिं मोनलै आङो मेहेर नायल' सानसे नोंबो बुजिगोन नोंनि लाइफआवबो सोरबा बेबायदि थायोब्ला बुजिगोन नोंबो फिलिंसखौ मा जायो है बाथोलै आरे आं नोंखौ बेरायनो लाङा नामाब्रा हो नों जेराव लेङो बेयाव थाङोना माथो बास थ' बेबिदै नोंनो नांगौ मानि गिफ्टसफोरबो होयोना आङो बेफोरखौलाय मा टेनसन लालाबायदों नोंलाय मानो सिरियास जाया दिनै मेहेर आं एथ' नोंखौ बुङो बाट न' नोंथ' बेबायदिनो थागोन ना अके फाइन दायोहायनो आं न'आव थांसिगोन ओमफ्राय नोंनि गोसोसो दे आरो प्लिज जेनि बांद्राय इमसनेल जाबाय नामा नोङो है बाहाय आं रायलायनो बाहायनोसै है थां होनबालाय एथ' बिदिना मेहेर जानला मानला गोदाव सोराव नायजालाबायगोन ना आङो नोंनि बिमा बिफाजों मानसियालाय सिरियाससो जायो नामाब्रा साला थोंजों रायलायो आङो खोथाफोरखौनो बोजोंबासो लाङो फिलिंसआथ' दंब्रा आंनावबो दंना नाथाय खालि हाथरखिनि थाखायल'सो फिलिंसफ्रानो आलदा फैखायो दा माब्लादि लोगो मोनफिनबावगोनथाय आङो आंनि गोसोआ जायखौ फसायगोन ना बेनिसो जागोन आं मेहेरा जेब्लायबो उदां रावनिबो फानजारियाव जोबनानै दोनजाग्रा नङा गोसोआ जेखौ खालामगोनबो बेखौनो मेहेर मुडफोरखौनो गाज्रिसो खालामलायबायना लिंहरनानै माथो होनबावनो आरो बेबायदिखौलाय माथो दाबो फैया बिलाय मानसिखौथ' थाब फैनो थिनखादोंमोन आङो रिलेसेसनथ' ओमफ्राय बहाथो थांखो बिलाय बिदिथ' जानो नाङामोनलै आरो बिदि मानो थांगौमोन बिलाय ओमफ्राय बिदि दंथारोबाबो आंथ' खेबसेबाबो खिन्थागौमोन ना नाथाय जेबोखौनो खिन्थालाङाखै माथो मिसिउलै सिस बहाथो दं नोंलाय सरिलै एसे लेट जाबाय आं फैनायाव अके दे जेबो नङा अके भाइ ओमफ्रायो आं माबा सोंनो नागिरदोंमोन औ ओमफ्राय जोंहा बिब'आथ' नोंजों बेस्टिथार ना मा नोंबो जेबो मोनथियामोन नामा आइ मिन बिनि बयफ्रेन्डखौ बोरै बिदि थांखोथाय बेबो थांनामोनलै भाइ ना मेहेर इलिसानाथ' बिदि जेबोआनो गैयामोन माथो आथ' दंबाबोथ' सोरबा नङा मोनथिगौमोन ना आरो आंनि बायदिब्लाथ' बिदि जेबो सानफेराखैमोन मोनदांलै बियो दा बहाथो थांखो बेलाय आरो सोरजों आंबो मा दुखु मोनदोंलै खोनानानै ओमफ्रायथ' बेस्टिथारना आंनि आरोथ' मानेथ' आरो बिदि थाङामोनलै बियो देन सोरथो लांखो आंनि बिब'खौलाय सोर बे थानो बिलाय हे ब्र' नांफिनथारगौ आंनो आंनि बिब'खौ बिनि डिटेल्सखौथ' नागिरखागोन आं र' अके जेसेबां हायो हेल्प होगोन दे आङो थेंक्स ब्र' गोसोजों थांदोंब्लाथ' अके नाथाय सोरबा जबरदस्ति लांदोंबा जायगायावनो देथारगोनलै आङो मानो लांनांगौ बे आंनि लिसाखौ
I mean आंनि एसे मोजां लोगोमोन ना अत्तेरि मा बुंनाय जाखोलै बेलाय ओमफ्राय मेहेर दा माथो सानखो ओमफ्राय दे माबा मोनसे जागोन र' लोगोनाव कल खालामनि आङो सेंग्राखौ नागिरग्रोनि र' बिदिथ' बोरै जानो मानसिया एथ' गायबनो बबेबा दन्दरनिफ्रायथ' ओंखारदोंना बे थाया साला दे जिरायलाय मोनसे जायगायाव थांग्रोनि र' नानि जोंनो फन खालामनाया नोंनोमोन न'? आंनोमोन फन खालामनाया नै ओमफ्राय नानि नोंथ' जोंहा नानिनि लोगोना औ जों क्लास फ्रेन्ड ओमफ्राय आं बेयाव नोंसोरखौ लिंहरनायनि जाहोना आयंमोन दाखालि मोनसे खोथाखौ खोन्थानो बावगारदोंमोन आङो दे खोन्थानो नानि माबा मोनसे फिसा मोनथियोब्लाबो जोंनि थाखाय खामानियाव फैगोन न' औ बुंनाय नानि निसायाथ' बेफोरबायदि बयफ्रेन्ड होननानै गैखायामोन आयंमोन माब्लाबाबो खोनाफेरखायाखैबा नुखायामोन जोंहा नानिया बिदि नंखायामोन दा अब्लाबो मारै बिदि जाखो आंबो हमस'नोनो हायासै सानबाबो बेनोथ'हाय जेरै नाथाय र' दाख्लैहाय गोमानाय दिनखालिनो मोनदां आयं बेखौना सासे सेंग्राया आरो जोंनि कलेजावनो फरायो बियो मोनसे बिराद फालथुखा मानसिया जिहेथु बियो निसाखौ प्रप'ज खालामफैदोंमोन दा आंनि सिगाङावनो ओमफ्राय निसाया बेखौ एखेबारे थाव सोमाखादोंमोन दा बिनि उनावनो अखानायै आं खबर मोनबाय निसाया बिदि घटना जाबाय होननानै बेबायदि हिनजावजों सोरबा जादोंब्लाथ' खम लासिंसिन मोनबाय बियो आरोथ' बिराद रागाबो जोंगोन बिराद रागा जोंदोंमोन बे सेंग्राया ओमफ्राय I love you होनलायलायथारदोंमोन I love you दा माबोरै बिदि जाखो आंबो बुंनो रोंला आयंमोन सोरजों थांमारखोबा जायखिया आं बेखौ गोसोआव फैदोंमोन दाख्लै खिन्थानो बावगारनायसै दा नोंसोरनो खिन्थाफिनबाय आङो दे हामदो दे आयं जोंनो खोन्थादों नोङो दालाय बिदिबालाय बहाथो थांमारखो बेलाय दा बे सेंग्रानिनो आखाइ दं नामासै दे अब्ला थाथ'दो आयं जों थांनोसै साहा लोंजागौमोनदां आयंमोन आं फुदुंहैनि रा नांथ'ला दे आयं जारला जेरै कलेज फरायब्लाबो सासे थायोब्लाबो मा जाबावनांगौ जाखो दिनै हाबिबा सोर सेंग्रामोन ना बेनो बेफोरबायदि खालामदो ना मादो लाजिनानै आरो रागा जोंनानै रागायाव मानसिया मा खालामनो हायो मा खालामनो हाया इमि अब्लाबो आंहा फिसाजोआथ' उरायलांबायना जेरै र' बे सेंग्राखौनो नागिरनांगोन जोंबो होमबा बिसिनि कलेजाव फरायो माने कलेज थांबानो मिन्थिगोन दे जानला मानला जेबो प्रुफ गैया गारा जों जेबोबोथ' खालामनो हायाना दा मालायखौ बोरै बिदि बदनाम खालामो मालाय बोरै था जोंहा नानियासो माबा बदनाम जाफिनगोन माथो बिदि जेबो जाया र' इमि मायबा मोनसे खायदा खालामगोन ना माथो प्रप'ज खालामनायाव बेबायदि रिजेक्सन जानायनि खम रागा जोंगोन बेथ' आंनिबाथ' बिराद मायबा रागा जोंगोन बायदि मोनदों आङो दा बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां नंखाय हौवानाव सोंबानो मिन्थिगोन दे दिल छटा नाकर आं दङ ना जोंहा जोंनि फिसा हिन्जावखौ नागिरफिनगोन दे आरो न'आवबो लानानै फैफिनगोन I hope so जुदि जों मोजाङै मोजां मोनफिनथो बेनो आंनि इसोरनिसिमबो आरज नङाब्लाथ' हाबाब दिनै जोंनि गोबावानो जाबाय मानि मा जायो मा जाया दसेनो दे बिदि गाज्रिखौ सानथ'नांला दे न'आव थांग्रोनोसै थ'दो हरसेयाबो आंजों रायलायबावला मिथिबाय ना जाम्बा जाम्बा जालांबायहाय बेबो आरोथ' र' मा जाखोबा आयौ दिनफोरालाय माबोरै थांखोसै बे गुदुं फिसाजोंल' रोंगौसै आङो ना सान जादों ना अखा हादों ना जेखि बोथोर जाया मानो हाबाब हामाला थेन्थानो मोनबावगोन आंलाय बिनिफ्रायलाय आंना फंबायालाय खामानिफोरखौलाय मावदोंना मावाखै जाखोसै बेयावनो जा बेयावनो था बेयावनो उन्दु आयै ना रायलायनो सोरबा दङ ना मायो खाराव माराव ना फनबो दङ आयौ खस्थ' मोनबाय दे आङो आयौ पाप्पि सोरां आंखौ जेराव बेबायदि थिनहरनानै नोङो गोजोन दंना दा मा जाबावगोन माला ओंखारनो मोनबावगोन आरो आंनि आबा मेहेरा माबोरै दं नों सनाहा माबोरै दङ देन्जार जायगालै बे जेरावबो देफ्लांनानै देखावनानैसो थांनो गोसो जाबाय आं नाथाय बिनिफ्राय गवा मानो मा जादों खारगोनलै आं बिनिफ्राय थाथारला हां बेहाय थाथारला आङो आयै आंनि फिसा हौवा आंहा मेहेर बाबाखौसो सानहरगासिनो
बिमायाथ' बेखौ खोमायाव माबा माबि एरि एरिसो होबावसिगोन दालाय बिदिजों मा जानांगौ जाखो मा जागोन दा बे गिल सिङाव थानायालाय हामाथो जायो नोंनिलाय बुंबानो जाबाय बिनिनो न'नि मानसि होननानै ओमफ्राय पारमिसन लाखादों ना आंनाव दंखायो लेखाया दे हैनानैल' फैदो बेखौ ओमफ्राय बुंखि बिनि न'नि मानसि फैदोंमोन होननानै सोर फैदों होननानै बुङोब्ला हामाथो मुं नोंनालाय बेखौल' हैना फैदो न'नि मानसिबो होनो हामुंखौबो खिन्थाया सोर जायो जायो जायखिया न'खरनि मानसि माने आलासि खुरमा जेखियानो जाया मानो बेहाय माखासे नांगौ बुस्थु दं बिनि जि जोम ओमफ्राय जाग्राबो लाबोदों हैदोल' माया बसुमतारिया होनदोंमोन नामा बिराद गिदिर दायनिगिरि बियो बाब मानसि बुथारनो नागिरग्रासो बिनिसो न'खरनि मानसि होनबा नोंबो आं पारमिसन लाना फैखादों बेखौ हैदोल' बास जेबो खिन्थानो दरखार सानला अब्लालाय आरो फैसाबो एसे दंमोन बेयाव खमसे खम मुंखौथ' खिन्थामोन अब्लाना मोजांसिन मोनामोन दे मिन्थियोब्ला आं लाया ओमफ्राय सिङाव मोजाङै दंना बियो हाजो सिङावलाय सोरथो मोजां थाफेरो माथो खालामब्रा नोंजों नुजायाब्लाय माथो जादोंब्रा आयै दंलै आं नोंनि खाथियावनो माब्लाबाबो सानाखैमोन आं नोंखौदि बेबायदि जेलावसो नायफैनांलायगोन आयै सानसे समाव बेबायदि जायगायावसो सफैगोन नोङो सानाखैमोनथ' आयै मानो बिदि मावनानै लायोब्रा नोंलाय खामानिफोरखौलाय जाथारियैनो दा ओमफ्राय गावबो खस्थ' मोनबाय आंबो ना मिस इउ आयै लाभ इउ दा नोंबा बिनिफ्राय माला ओंखारनो मोनगोनलै खमसे खम दाथ' बुजिसिगोन ना आयै नोंबो मेरे माखासे जाग्रा ओमफ्राय जि जोम दङनो आंनि फंबाया फैदोंमोन नामा बे फैबाय थाग्राया बेथ' नङामोन अब्ला आफा आयै फैदों नामा होनबा दाथ' सोर नोंनि आफा आयै सोर नों दा फंबाय आं जेबो मिन्थियाना जायखिया सासे सेंग्रा गथ' होफैदोंमोन नोंनि न'निनो मानसि जायो होनलाय मेहेराबायाथ' नङा मेडाम माबायदिमोन बियो माने मानसिया गुफुर ना एसे दुब्ला पातला मानसियाथ' एसे बेफोरबायदियानो अब्ला मेम बहाथो दङ बिलाय बहा दं बियो बोरो आमफ्रायथ' सासे हाबफैनो मोनोमोन ना मानोथो फैजाया बेलाय ओमफ्राय मा होननानै बुंबावदों बियो माने होननायाथ' आं नामबो सानदोंमोन जेबोथ' होनाखै मुंखौबो खिन्थायासै आंनि आबा मेहेरानो जाखागोन बियो नाथाय आं बेसेबा नायनो लुबैदोंमोन मानो नुजायासै नों आंजों खेबसेबो आबाबो प्लिज आंखौ बिनिसिम दसेबाबो नायहरनो हागोन ना आङो मेडाम खेबसेल' नाहरगोन आङो गोजाननिफ्रायनो जानो दाथ' थांखो ना माखो आंथ' मिन्थियाना दे अब्लालाय मेडाम दे सिङाव थांनायनि सम जाफिनबाय आबा मेहेरा आंनो जाग्राबो लाबोदों ओमफ्राय गानग्रा जोमग्राबो लाबोदों आबायानो जाखागोन बियो नंखागौदां लाभ इउ आयै आइ मिस इउ टुलै नाथाय सरि नोंबो जे दाय मावदोंना आं जेबो खालामथ'नो हाया गोसोबो गैथ'आ आङो बेयावनो थाबाय थाथ' नोङो ओमफ्राय मिन्थिखागौ आं आयै नों एसेबाबो बुजिखागोन दा बाबा सना बिफासैलाय माथो नोंनि लाइफआनोथ' माबोरै बिदि जाखोलै बिफा ओमफ्राय आंनि आइखौलाय अनामोन आरो नों दाथ' गाज्रि र' आंनि आइया नाथाय
बे जेब्लाबो बेबायदिथ' नङामोनलै नोंनो माबा मोनसे दाय मावखादों बियो बेखायनोथ' आंनि आइया दिनै बिदि गाज्रि जाबाय जुरिखौल' अनो नालाय नोङो ना सोर बुङा दिनै सोर बुङा जुरिखौल' अनो होननानै आंनो बुंदों मेहेरानो That's why आंनि आइया दिनै बेबायदि right dad yes or not नंगौना नङा बिदि जेबो नङा मेहेर गासैखौबो लाभ इउना सना नोंखौथ' हिनजाव फाग्लासो नुखायोलै आफा मोनथिबायना मा रागा जोंलै आं नोंखौ नै माथो बिफा फिसाबायावसो रायलायगासिनोलाय उन्दुदो आफा नोंना हिनजावा लांफैबाय हनै मा होनदों नों मेहेर मानो आंजों रायलायबाय थाबावनांगौब्रा लोखि सारासोहाय गथ'आनो थ' जुरि लाब गैया बेजों रायलायनानै